প্রথম সে। बाप्पा ओइ बाप्पा ओइ, अमा राजा मा एसे मोजां गाबोब्रा नोंलाय, देलाय खेबसे गाबबावलाय। मा दरखार नांनायनि गाबबावनांगौ आं नोंनि मा आधार जानायनि आं? ओइ अमा राजा, हौवा गोदाननि गाबनायफोरखौ बारा नुनो थाङालै, गोबावजोंसो खेबसे खेबसे नुयो, बेनिखायनो मोजांथार नुनायलाय गाबनो खिन्थाबावदोंब्रा आं नोंखौ। हा दासो माखौलाय गाबनो ओंखारसोखो? ओरैनो माखौबा गाबफ्लाना खिथिगासिनो दङ, खामानि गैया, ओरैनो नाटकल' खिथिगोन बियो। ओइ, हाबानि बेदर आग्लायनायफोर दङ नामाब्रा? गोरान गोरान लोंनो बाथारबायलां, बेदरफोर दङबा लाबोलाय। गैयाहाय, बेदरानो जखानिसो जादों, जोबजोबखाबाय बेदरानो। आच्छा दे, जाथ'ला होमबा, लोंनोसै रंजानोसै, सानसेबाबो थैखानायसै। आलाय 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 आलाय, बेवहायबो थबसेलाय। हे आफा, माखौ गाबबाय थाखोब्रा? गावनि हाबायावनो इसिबां गाबोनालै, गाबनाङालै आफा, मानसिफ्रा खोनाबा मा जानांगौ जाखोब्रा? हौवा गोदानानो इसिबां गाबदोंसो होनजागोन मासोलै, गाबनाङालै। आं नोंखौ मैयाबो बुरखायबाय आफा, मानो बुरखाय जायाब्रा? दोखु जादोंलै दोखो। दासो गाबबा जाबावबाय, दुखुखौ गावनो बरायनानै लाबोयो माथो। फै दुखु फै फै, आं बिराद खुसियाव दङ होननानै गावनो दुखुखौ लाबोगोन, गावनो गाबबाय थागोन। आं हले जेबो मिथियाहाय, माबायदि रायजो जायो जा, आं जेबो बुङा। उन्दुनो ओंखारबाय आंहा, उन्दुहैनोसै आं। ओइ थफसि, थांलाय दै लायलाय, दै गिलाससे गुसु लोंनि आं। र' लायनि। ओइ थफिराम, हर जाबाय, न' दोननो थां। मानो एसेबां हाखु दाखुब्रा, थांगोन आं लासैनो। थां होनबायना आं नोंखौ, थां नङा माबार। खेबसे आंनि थाखाय गाबना खिन्थिलाय, दानो थांगोन आं। मा फोथायाखै नामा? गाबनानै खिन्थिब्रा, अब्लानो थांगोन आं लोगो लोगो। नंमारगौ, दे होमबालाय, बेवाइफोर थबसिनि थाखाय बेखौबो खालामनोसै आं। थांदो थफिराम, आं गाबबाय। दे अब्लालाय थाथ'दो, आं हले खबर लानो फैबाय थासिगोन दै एबारनिफ्राय। ओइ थफिराम, सोरखौ बुंखोलै नोङो? सोरखौ खबर लानो फैगोन नों? ओइ थफिराम, मानो खोन्थालाङासैब्रा? बेवाइफोर थबसि, थफिरामनिफ्राय गोजानाव थालै। ओइ आफा, मालायखौ टेनसन दालालै, नों गावनिखौ सानब्रा, गावनिखौ। ओइ बेटा, मा जाबावगोनलै आं? जानाया जानानै थांबायलै आफा, बेफोरखौ सानबाय थानांला। थां थां थां, उन्दुयै थां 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 थां, मेंबाय नोंसोरो। आव आव आफा, आव आव, गाबनांला, थां थां थां, उन्दुयै थां। ओइ सोर दङब्रा? पियाज हानानै लाबोलाय, गोरान गोरान लोंनो बाथारबायलां। मा रावबो फात्ता लायाब्रा आंखौलाय? दैद। अमा राजा, दे उन्दुनोसै। आइला बाबा आइला, जानाय नङालै आंजों। अमा राजा, बहा थांखो अमा राजा आंखौ गारना? ओइ खैना गोदान, थांलाय, आंनि थाखाय बानलु थाइनैसो लायना फैलाय, संख्रिबो एसे लाबोफा, आं गोरान गोरान लोंनो हालालै जौखौ। थां थां, थाब लानानै फैथां। ओइ एमाव राजा, मा जाबाय थाखो? उन्दुनाया मा जिरायना थाबाय थाखो? आं बिराद दुखु मोनबायलै आयै, आं गावखौनो मावरिया गथ' बायदि मोनबाय आं। आं थासान्दियावलाय मानोथो मावरिया गथ' बायदि मोननांगौ जाखो नोंलाय आबा? मानो मावरिया गथ' बायदि मोनाब्रा? बिमा बिफा थालायनानैबो न' गंसेबो गैजारोङा आंहा, एक्सट्रा रुम नागिरबाबो मोनला। बेनि सायाव खैना गोदानाबो साननैसो नेथ'नोनो हायासै आरो आंनि रुमखौ सेफैबावबायसो। माथो खालामनो आबा एमाव राजा, नोंस्रा नोमफानि आखलानो सेंग्रा गोरलैनि बायदिब्ला। आं आफानि आखलखौ रागा जोङाखैलै, आं खैना गोदानखौसो एसे बोराबनो ओंखारदों। साननैसो नेबावबानो जायोमोन, दानो फैबायब्रा बियो, आंनि रुमखौसो सेफैबाय। ए साननैसोनि उनाव फैनायखौसो नेबावलायथारदोंमोन आरोना नोंस्रा नोमफाया हिनजाव गदाय लानायखौ जेबो गाज्रि मोनाखै होनबा नोङो? आंलाय दालाय माथो होनबावनोब्रा आयै, आंनो रुमसो नांगौलै, आं आबैजोंबो उन्दुबाय थानो बाबाय, आबैया जि मोनामो, आरो आयंआबो मालाय जि उन्दुगासिनो हंख्र'लायनाय, ओंखायनो नोंजों फैबाय आरोलै। दालाय बहा थांनांगौब्रा? साला आंखौ मावरिया बायदि खालामथारबायलै आयै नोंसोरो। दे उन्दुथ', उनाव माबा मोनसे बेबस्था खालामगोन आं। ओइ नोंबो आफा बायदि बुरखायना दोननो नागिरदों नामाब्रा आंखौलाय? एमाव राजा, उन्दुनोबा उन्दु, नङाबा बुजागोनसो आंजों। ओरैनो मानसिया रागा जोंनानै दंखायो, आरो बेनि सायाव रुमनि दावराव खालामगासिनो नों एमाव राजा। आं उन्दु होनबायना, माखौथो जिरायना थाबाय थाखो? नङाबा दाउ गन्द्रायावसो दाउजों दोनहैनोसै आं। आंलाय दाउ गन्द्रायावबो दोनजानो नागिरखासिगोनथ' आरो। आं जाबाय मावरिया, आंहा बिमा बिफा गैया, आलाय सिलाय थादिङो आं मालायनि बिसना बिसना। बिसनाबो होजाया, रुमबो होजाया, बैजों उन्दुलाय, बैजों उन्दुलाय, बेमारासो बादला जोबसिगोन मालायफोरना। बिफाया जेरै फिसायाबो बिदिनो। आयौ हांग्रिमोनदि, आयौ, आंखौ गारना बिदि आराम उन्दुगासिनो ना नोंसोरो? हा, नोंलाय मा मोनफैदों बेवहायलाय? आंलाय मा मोनफैनांगौ जाखोब्रा? आंनि बिसना नालाय, उन्दुनो फैदोंब्रा आङो। खैना गोदानजों थां आरो जोंजोंलाय मानो उन्दुनांगौ जाखो? आंलाय मालाय खैना गोदानजोंलाय मानो उन्दुनांगौ जाखोब्रा? गैया, बहा उन्दुयो उन्दुयो थां, आं हले जेबो मिथिया। जोंनियाव जायगा गैया, जोंहा ओरैनोबा सानैखा। ओइ आफा, आंखौ मावरिया गथ'फोर बायदि दा खालामसैलै। बेयाव उन्दुलाय, बैजों उन्दुलाय, आबैजों उन्दुलाय, आयंजों उन्दुलाय, बाबाय आङो। आंनि एक्सट्रा रुम मोनहां जानायखौबो खैना गोदाना सेफैलायबाय। बेनिखायनो नों जोंजों उन्दुनो मोनालै आफा। थां, बहा उन्दुयो उन्दुयो थां, बेयाव जायगा गैया। हिनजाव गोदान लाबोबाय नालाय, हिनजाव गोदानजों थायो, थां थां। जोंखौलाय मानो नांबावगौ नोंनोलाय? ओइ हांग्रिमोनदि, बिदि दा बुंब्रा। नोंसोरनो आंनि बुहुम, नोंसोर सानैयानो आंनि संसार। आय, उन्दुनो ओंखारबायलां। ओइ हांग्रिमोनदि, आंबो उन्दुनोसैब्रा, एसे थांबाव। दरखार गैया, हिनजाव गदाय लाबाय नालाय, हिनजाव गदायजों थायो, थां। बिदि आलाय सिलाय खालामथारबाय आरो गावनि हौवाखौनो। नोंसो आंखौ आलाय सिलाय खालामदों ना आंसो नोंखौ खालामदों? हा, आरो दिनै हरसे थानानै बे न'निफ्राय गाबोन फुङावनो ओंखारलां, हौवाबो हिनजाव सानैबो। बा हांग्रिमोनदि, मेरी बिल्ली मुझको ही म्याव, आंखौनो आंनि न'निफ्राय होखारबाय नोङो। हाँ, नहीं तो क्या, जैसे करनी वैसे भरनी। लाशरम बाजार में बेच के खाके अभी हिंजाव गिदिर के साथ सोएगा। भगवान से डरो, भगवान से। तेरा दिमाग कहीं पे खो गया, जाओ ढूंढो और ढूंढ के तुम्हारा माथा में गोबर के जगह में दिमाग लगाओ, जाओ। बिदि होनथारबाय आरो नोङो हा? औ, बिदिनो होनबाय, थां होनदोंना। नोंनि मोखांखौ नायनो गोसो गैला आङो। दे अब्लालाय, दुखुथिया जिउ। आइलाय, आफाया थांबाय ना? औ, थांबाय। बेसेरा अन्थाव बाथाव आंनि आफा। बिनि बिदि हालोदखौ नुनानै आंबो बोरैबासो मोनफाबायलै। दालाय आंलाय मा खालामबावनांगौ जाखोब्रा? बहा उन्दुबावनांगौ जाखो? हांग्रि मोनजियाबो लाफालानो आंखौ साम' खिंखिरिजोंथ' थाफाथारालां, आंखौ बायनाय हिनजावजों थाफाथारालां। लासिं सिं, आंखौ बायबाय बियो साम' खिंखिरिया, आंखौ बायदों। मा जाबावनांगौ जाखोब्रा? आइलाय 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 आइलाय, ओइ आयै, ओइ आयै, एसेबां उन्दुनो ओंखारथारबायना नोङो? हा, उन्दुआबालाय माथो खालामनांगौ जाखो? आं बहा उन्दुनांगौ जाखो आयै? माथो आंनो थाखाय उन्दुनो जायगायानो गैया। आंनि खराव उन्दुफै आरो, जायगा मोनाखै बेलाय। ओइ आयै, दिनैनि दिनावबो बिदि रायो आरो आं आलाय सिलाय जाबायलै आयै। बे दायनि हिनजावखौलाय मानोथो लाबोदों? हा, बे दायनि हिनजावजोंनो थाफाहैनो हाया नामा नोङो? हिनजाव गदाय लाबोनानै दासो गाबफ्लाना खिथिना आंनि सिगाङाव। थां, उन्दुनोसै आंहा। आयै, मानो बिदि बुंखोब्रा? दिनै आफा थानायमोनब्ला आंखौ आफाया बिराद अनगौमोनलै। औ, अनगौमोनथ' आरो नोंसा नोम्फाया हिनजाव गदाय लाबोनायखौ। नोंसा नोम्फाया थानायमोनब्ला नों हिनजाव गदायखौनो लानो हानाय नङामोन। दा आंनि सिगाङाव दुखु जाना लाब गैया। थां थां थां, जाय हिनजावखौ लाबोदों बे हिनजावजोंनो थाहै, थां। थै आयै। खामानिखौ मावनायनि सिगां साना हसिया खामानिखौ मावोब्ला बेफोरबायदिनो उनावहाय गाब्र'नाङो, उन दाहा जानाङो। ओइ, मा जाबावनांगौ जाखोब्रा? आयला, बेवहायबो माथो बेवाइफोरसो दङलै। बेवाइफोर, थबसे बेवाइफोर, आंखौ अनदोलै बेवाइफोर, आंखौ अनदो बेवाइफोर सना। माथो जालायखो उन्दैफोर? अमा राजा, मानोथो गाबलायखो? बेवाइफोर, मा होनबावनो आङो, हांग्रिमोनदिया आंखौ उन्दुफानो लाफायाखै, आइयाबो आंखौ रायगासिनो, आं बहा थांबावनोब्रा? बेवाइफोर, नोंनो अनदोलै, अननानै आंखौ उन्दुफानो लाफादोलै। हाब, आंलाय नोंखौलाय बोरै उन्दुफानायाव लाफानांगौ जाखो दे? अब्लालाय आंलाय बहा उन्दुनोब्रा बेवाइफोर? फै बिदिबालाय, उन्दुफै। नंगौ नामालाय? औ, फैदो, उन्दुफैदो। हामबायसै बेवाइफोर, हामबायसै। हामाखौथो आंखौ नायबाय थाखोब्रा? उन्दुदोब्रा, हर जाबाय। दे, नों उन्दुदो, आं हांग्रै मन्दिजों उन्दुहैफानोसै। ओइ बेवाइफोर सना, उदैया गिदिंबायलै, देलाय खर'खौ नाना होलाय। हाबाब, उदैयालाय बोरै गिदिंखो? ओइ बेवाइफोर, बेफोरखौ बाद हो, खर' सादोंलै, देलाय खर' नालाय, थें थें मोनबाय आं। फै अब्लालाय, नाना होनोसै आं। बांद्राय गाबथारो नालाय, बेनिखायनो खर' साजाबाय नोङो, दा गाबसै दे। माथो खालामनोब्रा बेवाय, जायखौ हास्थायो बेखौ मोना, जायखौ हास्थायो बेखौसो मोनो। मा जाबावनांगौब्रा लाइफालाय? हास्थायनाय बुस्थुखौ गासिबो मोनजोबो मोनबालाय आंखाल होननायखौनो बुजिनाय नङामोन माथो जोंलाय। बेनिखायनो इसोरा जोंनो गासिबो बुस्थुखौ होजोबाखै। है बेवाइफोर, गासिबो बुस्थुखौ मोनजोबनाय जानांगौलै, गाज्रि बुस्थु आरो दुखुनि अनगा। खैना गोदानखौलाय मानोथो हारसिं दोनखोसै? ओइ, दारायखांसै बेखौ, सोरजों दङ दंसै आरो मोनथियालां। नै खोनासंलाय, मानसिनि जिउ थास'लाय, दानो दं दानो गैया। बेनिखायनो जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ। बेनिखायनो गोसोखौ बारा गोरलै दाखालाम, गोरा खालाम, लहा बायदि, लहा बायदि। जियानो जादोला हिनजावनि फिसा, सानसेबाबो हाबा जाखानांगौ, नङा होमबा? अमा राजाखौ मोनाब्लाबो बेलेगजों हाबा जाखानांगौमोन नोङो। बेनिखायनो बारा दुखु दाजा, मिथिबाय? जा, लों, था, रंजा बाजा। जाथ'बाय दे, दिनैनि थाखाय लेक्सारा जाथ'बाय। सिमां रानियाबो लिंहरगासिनोसो माथो। जानाय नंला, लावनोसै आं, लावनोसै। आयौ, माथो बेवहायसो थाबाय बेलाय। बे अमा राजायाबो मानोथो नायफैयासै दे आंखौ? माथो खालामबावनो आरो, थार मोजां मोननायनि साजाया बेनोबालाय, बेखौबो रुजुननो राजि आं। आंथ' नोंखौ मोजां मोनदोंमोन अमा राजा, सैथो गोसोयैनो। मानो बिदि खालामखो नों अमा राजा? अमा राजा, आं दा मा जाबावनांगौ जाखो दे अमा राजा? दुखु दाजालै, जिउ मोनसेल' थास'लायनि जिउ, जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ।